जे जों एबार बिजेपि आरो बेजों थाफादेरनाय जेबिलाक पार्टिफोर दङ बेखौनो खौसेथि बर' सुबुं आफाद आरो एक्सबिएलटि वेलफेयार ससाइटि बिटिसिनि बायदिनो खुला खुलि भाबै उदाङै जोङो बिथांमोनखौ मदद होबोदों आरो होलांनायनि थाखाय जों थिरांथा लादों। गिबियावनो नोंथांमोननो बयनिसिमबो जों खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बिटिसि बायदिनि एक्सबिएलटि वेलफेयार ससाइटिनि जानानै खुलुमनायखौ जासिगोरबाय खौरां बुथुमगिरि नोंथांमोननिसिम। जे जोङो फैगौ 9 एप्रिल 2026 मायथाइनि जिथु आसाम बिधान सभानि बिसायख'थि जानो थांगासिनो दं बेखौ लानानै दिनै जों जनाय प्रेस क्लाबाव मोनसे खौरां मेल खुंदों। गुबै जाहोनानो जाहैबाय जे जों माखासे रादाब बिलाइ बा खौरांनि गेजेरजों जों फोसावबोबाय थादों जे जों एबार बिजेपि आरो बेजों थाफादेरनाय जेबिलाक पार्टिफोर दङ बेखौनो खौसेथि बर' सुबुं आफाद आरो एक्सबिएलटि वेलफेयार ससाइटि बिटिसिनि बायदिनो खुला खुलि भाबै उदाङै जोङो बिथांमोनखौ मदद होबोदों आरो होलांनायनि थाखाय जों थिरांथा लादों। मानो होनना बुङोबा थांनाय 19 फेब्रुवारि 2026 जों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों आसाम एसेम्ब्लिनि बिथांनि जिरायसालियाव जों मोनसे सावरायमेल लादोंमोन आरो बे सावरायमेलाव जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै आरो बर' कसारि वेलफेयार थमास काउन्सिल आरो एक्सबिएलटि वेलफेयार ससाइटि बिटिसिनि बायदिनि मोन 22टा दाबि लानानै जों बिथांजों रायलायदोंमोन। रायलायनायनि गेजेरजों बिथाङा माखासे दाबिफोरखौ मावफुंबाय माखासे आरो आद्रा थानायखौ मावफुंना होनायनि जिथु रादाय होदों आं बिथांमोननि बे बाथ्रायाव जों गोजोननाय फोरमायदों आरो गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे जों जुथायै मोनसे सिद्धान्तआव फैदों जे बिजेपिखौ बा एनडिएखौ एबार समर्थन होनायनि बाथ्राखौ बुंदों आरो जोबथायाव जों रायलायबावदोंमोन थांनाय 16 मार्च खालि बे 16 मार्च खालिबो बिथाङा जोंजों रायलायदों। रायलायनायनि गेजेरजों जोंनो माखासे बाथ्रा होदों। जों माखासे बिजाथिफोरखौ बिजेपि दोलोनिफ्राय टिकेट होनानै बिटिसिनि बायदियावबो देरहानांगौ होननानै जों खावलायदोंमोन। जों 3 बिदोंमोन दिनै सासे होदों बक'जत सयगाव समस्तियाव जों बिनि थाखाय गोजोननाय बावदों बिजेपि दोलोखौ आरो जों बिबावदोंमोन जे एबार सरकाराव फैयोब्ला बिटिसिनि बायजोआव जोंनो 3 निगम निकाय बर्डनि जेब्ला बर्डफोरनि दं चेयारमेन 3 जों होनांगौ होनना बुंदों। बिथाङा सावरायनायनि गेजेरजों बेखौ थिरांथा लागोन होननानै जोंनो बाथ्रा होदों आरो बेजों लोगोसे जोंनि सोलोंथाइ बेलायाव माखासे खामानि मावनो हानायनि बाथ्राया बिथांमोनहा फोसावदों। ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार डक्टर रनज पेगु बिथाङा आरो सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङानो जिहेतु आरो बेजों लोगोसे जोङो जिहेतु नैबे बर' कसारि वेलफेयार थमास काउन्सिलखौ गामिफोरखौ सोसननायाव जोंनि गेजेरावनो माखासे बेले बेजे सोमजिनायखाय दिनैसिम गामिफोरखौ सोसनजोबनो हायाखै। राभा हासङाव एसे जेंना जाना दं। राभा हासङाव थानाय जेब्लाक माहारियारि आफादफोर दङ बेयो आसामनि गिबि मन्थ्रिजों गोबां खेब रायलायनानै बिथांमोना माखासे गरन्थआव फैदों होननानै जों मिथिनो मोन्दों। दा बे एसे गोनो गोथो जाना दङ। बेयाव जिहेतु 312 गं बर' गामि दङ बेखौ लानानै सावरायगासिनो दं आसामनि गिबि मन्थ्रिजों जायगानि जेब्लाक माहारियारि आफादफोर जुथायै बिथांमोना सावरायबाय थादों बे बेलायाव आरो नैबे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव थानाय जेब्लाक बर' गामिफोर दं माखासेया बिटिसिआव हाबबाय आरो माखासे हाबबावनो गोनां दं। जेब्ला हाबथावथारि गामि हाबखांनायनि उनाव बेफोर आद्रा थालांनाय गामिफोरखौसो जिहेतु बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सोगोन। दा बेयाव माखासे जेंना नुजादों। दा बेफोरनि थाखाय जों सोसनजोबनो हायाखै। थेवब्लाबो आसाम गभर्नमेन्टआ जोंनि खावलायनाय लेखायै दिनैसिम 958 गं गामि सोसनजाबाय आरो 161 गं गामिया ओंखारनो दंबावोमोन आरो आद्रा थानाय माखासे गामिफोरखौ थाबैनो सोसननो हानायनि बाथ्रा होदों जोंनो। आरो नैबे हा हुनि बाथ्रायाव गासैबो बबे जिल्लायाव बेसेबां हा हुनि मा जेंना दङ जों खौसेथि बर' सुबुं आफादखौ सोरखारा मोनसे खावलायदों जे गथायै जोङो लिरनानै बिथांमोननो फारि फारियै फोरमायनांगौ होननानै बिथांमोना होदों। जायगा लानानै बबे जायगायाव मा जेंना दं बेखौ सुस्रांनो हानायनि बाथ्रा होदों। आरो जोंना जिहेतु मेक्सिमाम जितु ट्राइबेल मानसिफोर दङ बे ट्राइबेल मानसिफ्रा जिहेतु गोबां जिल्लायावनो रिजार्भ ओनसोलाव थायो बे रिजार्भनि जेंनाखौ फोजोबनो थाखाय जितु 2006नि जितु फरेस्ट राइट एक्ट बे फरेस्ट राइट एक्टनि सिङाव हानि मोनथायफोरखौ होनो थाखाय सोरखारा खामानि मावदों आरो गोबां जिल्लायाव होजोबनाय जाबाय
आरो माखासे जिल्लायाव आद्रा दं बेखौ थाबैनो होनायनि बाथ्रा होदों आरो गाहायै जोंना सोलोंथाइ बिथिङाव जिहेतु 6.3 दङ जों मोनसे सागानगिरि आफाद हिसाबै जों बिटिआर सुक्तिनि जिबिलाक दफाफोर दङ जे दफानि मोनफ्रोमबो आयदाफोरखौनो जों मावफुंनो थाखाय जों नारसिनबोबाय थादों आरो जिहेतु 6.3 क्लज बेखौ जिहेतु बिटिसिआव थानाय गासिबो फरायसालिफोरखौ सोरखारिकरण खालामनाय आरो बिटिसिनि बायजोनि जिबिलाक बर' बिजोंनि फरायसालिफोर दङ बे फरायसालिफोरखौ जिहेतु बिसेस रेहाय होनानैब्लाबो सोरखारिकरण खालामनायनि बाथ्रा दंमोन बे बाथ्राखौ लानानै जोङो मानगोनां आसामनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार डक्टर रनज पेगु बिथांजों रायलायनायनि गेजेरजों बिथाङा मोनसे साजेसन होदों आरो बिथाङा जोंजों मोनसे रायलायनानै मोनसे गरन्थआव फैदों जे बिटिसिनि बायजोनि जिबिलाक बर' बिजोंनि फरायसालिफोर दं बेखौ सोरखारिकरण खालामनाय एबा टिउटरनि जिबिलाक बेथन होनाय बेखौ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि दारैनो मावनायनि बाथ्राखौ होदों आरो इतिमध्ये गभर्नमेन्टआ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जेसेबांनाखि भेन्सार स्कुलफोर दङ बिनि फोरोंगिरिफोरनि स्कुलनि लिस्ट आरो फोरोंगिरि लिस्टफोरखौ होनो खावलायनाय लेखायै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला अलरेडि साबमिट होबाय आरो जों मोनसे गोजोननाय बाथ्रा फोरमायनांगोन बिटिसिनि बायजोनि जिथु बर' बिजोंनि लेखानि जेंनाफोर दङ बेखौ लानानै जों सावरायदोंमोन दा सम बादियै जोंना लेखाफोरखौ मोना बे बाथ्राखौ जिहेतु पाब्लिशारनो गभर्नमेन्टआ फैसाखौ हरखानांगौ बे लेखा साफायनाय फैसाखौ डाइरेक्ट थोंजोङै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनो हरनानै जे बबे फरायसालियाव बेसेबां बिजाब नांगौ बिनि बिजाब दिहुननाय खामानिखौ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौनो मावहोगोन होनना बुंदों आरो फोरोंगिरिनो बेथन होनाय आरो नैबे बिजाब साफायनायनि जिथु रां बे रांखौ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जिथु जेनेरेल बाजेट जिथु रां बावजा बेजोंनो सोफादेरना हरगोन होननानै फोरमायदों बिथाङा जों बिनि थाखाय साबायखर बावदों आरो जिहेतु जोंनि जिबिलाक दाबि दावहा बेखौ भारत सरकाराव जिहेतु बिजेपि गभर्नमेन्टआ सोलिना दं एनडिए गभर्नमेन्टआ आरो आसामावबो जिहेतु बिजेपि गभर्नमेन्टआनो आरो बिजेपि गभर्नमेन्टआसो जोंनि जिबिलाक दाबि दावहाफोरखौ मिथिजोबो आसामनि थागिबिनि सुबुंफोरनि जिबिलाक जेंनाफोर दं बेखौ मिथिगौ आरो नरेन्द्र मदि बिथाङा भारतबर्षआव गाहाय मन्थ्रि जानायनि उनाव दिनैसिमहालागै 77 खेब बेयाव आगान होफैदों सा सानजा भारतआव आरो सा सानजा भारतनि जेसेबांनाखि इन्सार्जेन्सि ग्रुपफोर दंमोन दिनै 12टा सुक्ति खालामनो हाबाय आरो बेजों लोगोसे आसामाव थानाय बिजेपि दोलोआ गासैबो ट्राइबेल माहारिफोरनि गावनि सिनायथि रांखान्थि भाबै जौगानाय गावनि सिनायथिखौ रैखा होनाय आरो जोंनि राव हारिमु आरो सिनायथिखौ रैखा मोननो थाखाय जे मोनफ्रोमबो माहारिनो थागिबि सुबुंफोरनोनो मोनसे काउन्सिल होनाया बे बाख्नायथाव मानो होनना बुङोबा जोंबो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बे बिजेपि दोलोनि दैदेननायावनो जिहेतु बे सुक्तिनि दारैनो जोंबो थामथि बर' गोजोन गोरोबथानि दारैनो जोंबो बिटिसिनि बायजोआव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोननो हाबाय बिदिनो मिसिं देउरि थेङाल सनवाल राभा टिवा आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मरान मटक कुस राजबंशी आरो दाख्लै बावैसो जितु कार्बिफोर दं आसामाव जितु कार्बि आंलंनि बायजोआव थानाय प्लेन्सआव थानाय जेब्ला कार्बिफोरनि थाखाय कार्बि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जितु होबाय बिथांमोननो गावसिनि रैखाथिनि थाखाय बा रांखान्थि भाबै दावगानो थाखाय बेफोर बाथ्राया बाख्नायथाव आरो दिनै जेसेबांनाखि लामानि जौगाथाय जादों ब्रह्मपुत्रआव गोबां दलंफ्रा बारायदों दिनै महिलाफोरनो आइजोफोरनो जेब्ला अनसुंथाइ होनाय आरो बेजों लोगोसे गुबुन जेब्ला खामानि मावदों बे बिजेपि दोलोआ आरो जोंनि रिजार्भ ओनसोलाव थानाय बा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि सिङाव थानाय जेसेबांनाखि मुस्लिम मानसिफोर दं इनक्रचारफोर दङ बेफोरखौ एभिक्सन खालामनानै जिहेतु 1,50,000 बांसिन बिगा हा बेखौ मुखुलि खालामनो हानाया उदां खालामनो हानाया बेफोर बाख्नायथाव बाथ्रा आरो जोङो फैबाय थानाय जिहेतु जोंनि बर'फोरनि जिबिलाक जेंनाफोर दङ बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय आरो जिहेतु आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जितु जनप्रियता बयजोंबो अनजानाय आरो बिनि रोंगौथि गोनां जितु राजखान्थि थांखिफोर लानाय आरो उननि जिबिलाक बिथांखिफोर लादों खामानि मावनो जों मेनिफेस्ट'फोरखौ नायनायनि उनाव जों गोजोननाय मोन्दों जे लाइमोनफोरनो सुजुग सुबिदा होनायखौ जितु बारायदों CM ट्रिपुलखौ एसे बारायना होनानै सुबुं सोद्रोमाखौ बारायनायजों लोगोसे बिनि रां बावजा अनजिमाखौ बारायदों बेखौ 5 लाखसिम लांनाया बेफोर बाख्नायथाव दा बेफोर गासैबो बिथिंफोरखौ नायनानै आरो जोंनि जेब्लाक बिटिसिनि बायजोनि बर' हारिनि जेब्लाक जेंना जेंसिफोर दङ बेखौ सुस्रांनायनि बाथ्रा होनायनि थाखाय
जोङो एबार बिजेपि दोलोखौ थोंजोङै जोंल' नङा जोंजों XBLT होन बेयाव जोंनि बिटिसिनि बायजोआव थाफानाय गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरजों जुथायै बिजेपि आरो बिनि थाफादेरनाय NDAनि साफ्रोमबो बिजाथिखौ मदद होनानै देरहाहोनो थाखाय जों मोनफ्रोमबो जिल्ला आफाद आरो आन्चलिक आफादफोरखौ जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय खावलायदों।